Koro blog president. Mo juto sini kর্মকর্তা রাখছে Sini tol plan. ত্রিপুরা মথাতে ক্লাই ননরাং কসা সুবানি খাইজাগব Tini tibram mothane oi tamakarne bai famani जों दिनै पहिला जों दिनै करबुक सात डिभिजननि जलैया बाजार जामब्रामपारा इरो गत थानाय जे करबुक गाड़ी एक्सीडेंट दंमोनी 18 तारिख जे एक्सीडेंट दंमोनी सिरोसिनी जलैयानि जे तिप्राजो जे बिएड खायतंनाय बोतिनि एक्सीडेंटनि मार्फते अनेक बिनि जख्मी हा अनेक बिनिगो ब्रेन दे किसाबो बिनि जोगनाय थाहा जों तिनि बुनो बैरागि देवनि एलाकानि जों तिनि जे सिनि त्रिपुरा मथारि बुनो तिनि जों जे जुगलाय जों जे रां खालायमानि बुनो जों तिनि बैरागि देवन एलाकानि लाय जों तिनि जे खक्सा खनै जों जे जुगालायमानि बुनो जों तिनि सम्बरुं त्रिपुरा ताबो आबोथ तबो जीबी दायो प्रेजेंट दाय दङ लाइसों तिनि बिनि नखुमो फायो बिनि बोसै कालायो जोसै लाय जों तिनि बिनि जागो जों जे सिनिति प्रमथा खागलाय मामानि जों जे बैरागि दनो फायनाय जों जतनो कुथुमलाय फाया लाय बिनि जोसैनि जे जों तिनि जे सुकमानि जों बोरो तिनि त्रिपुरा मथा थुरकै राहा इसोरनाय हामबाय